दिपेन बर'नि हाबनायाथ' गोदान नंखाया। बिथाङा जेलानाखि आबसुनि प्रेसिडेन्टमोन, बिथाङा प्रमद बर'जोंनो आगदा आखाइ जाना मावदों आरो गावनो एमएलए नि केन्डिडेटनि टिकेट बिबावदों। स' बेयावनो जों बुंनो हायो दे दिनै बिथाङा सेल्फिश। हयथ'सो जों बुंनो हायो बिथाङा डिपुटि चिफ बायदिमोन। गबिन्द बसुमतारिया जास्ट नामाव इलेक्टेड डिपुटि चिफल'सोमोन। प्रमद बर' बिथाङा जेलानाखि चिफ जादोंमोन इउपिपिएल नि, बिथाङा बुंदोंमोन दे आङो बेंटल कलेजाव गाव थांनानै स्टुडेन्टफोरनि सिगाङाव बुंदोंमोन आङो बासखौ गंनै हरनाय जासिगोन। नाथाय बिथाङा बे खोथाखौल' बुंदों खिन्थु दिनैसिम जाफुङाखै। जोङो फैगौ आसाम एसेम्बलि इलेक्सनाव जोंनि नैबे जिथु 19 नं सिडली बियाबनियाव एलएसियाव जों बिराद थाग्रायैनो बिराद स्ट्रङैनो जों प्रिपेयार खालामनानै दङ आरो जों देरहानाया खाथां जों बेखौ बुंनो हायो। स' राजुआ सिगां जेनाखि इउपिपिएल नि जेनेरेल सेक्रेटारि समावबो बुंदोंमोन दे गावसोर सासे देरहाबानो गावसोर सरकार दागोन होननानै। बेथ' दिनै जों नुनो मोनबाय 7 जन देरहादों, बिथांमोना दिनै सरकारानो दानो हायाखै आरो बिनि बुंनायाथ' नंखायानो। आरो दा बिसोरो 15 जनखौबो देरहानाय होनदों खिन्थु सासेबो बिसोर देरहाया, जों बेखौ खाथां नुनो मोनदों। मानो होनबा दिसपुर सल' यात्रा जिथु जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जेला खालामदों, होमब्लानो जों मानसिफोरनि जुक्ति जानायखौ आरो मानसिफोरनि गोसोखौ जों मोनदांबाय दे जोङो बिपिएफ हानजाया 15थाखौबो 15था देरहागोन आरो दिसपुराव जों थांगोन। दिनैनि दिनाव इउपिपिएल खौ मानो थाखाय भट होआ सानदों होनोब्ला बै समावनो जों नुबाय जिथु इउपिपिएल नि चिफ प्रमद बर' बिथाङा गावनोमोन दे आङो आबसु थानाय समाव बे आन्दलनखौ इएम चिफ एबा जिएम एबा गावबुरा जानो थाखाय खालामाखै होननानै। नाथाय दिनै जों नुनो मोनबाय प्रमद बर'आ जेनाखि चिफ जानायनि उनाव ओरैबायदि सेल्फिशै बियो मावदों, खुनु रायजो राजाखौ बिथाङा अनसायनो रोङाखै, खुनु रायजो राजाखौ बिथाङा अननाय होफिननो रोङाखै। जिहेथु जोङो दा नुनो मोनबाय गावनो एमसिएलए देरहाबाय, गावनो एमपि जाबाय रिसेन्टलि आरो गावनो एमएलए नि केन्डिडेटनि टिकेट बिबावदों। स' बेयावनो जों बुंनो हायो दे दिनै बिथाङा सेल्फिश। जुदि बिथाङा मोजां लिडारमोनबा बेबायदि गेलेनांगौनि जरुरत गैयामोन आरो बिथाङा दिनैहाय देरहागौमोन। रायजो राजाया जुदि बेखौ रायजो राजाखौ बियो अननो रोंदोंमोनबा, बेखायनो बिथांमोना देरहाया एबा प्रमद बर'नि जिथु लिडारशिपखौ रायजो राजाफ्रा जोङो नाङा होननानै बुंनाय जादों। जोङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जिथु जोंनि बिपिएफ दोलोनि हायार अथरिटिया जे बिजाथिखौ सायख'गोन, बे बिजाथिफोरखौनो नोंथांमोनखौ गोसो मोदोम जिउ होनानै सापर्ट हो आरो मदद हो। नोंथांमोननि आसिखौ नांगोलनि सावगारियाव थुनानै हो। जिथु 9 एप्रिलाव भट जानो गोनां, बे भटआव नोंथांमोना नांगोलनि सावगारियाव भट होनानै जोंनि 15 जन एमएलए खौ नोंथांमोनखौ देरहाहोनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। दिपेन बर'नि हाबनायाथ' गोदान नंखाया। बिथाङा जेलानाखि आबसुनि प्रेसिडेन्टमोन, बिथाङा प्रमद बर'जोंनो आगदा आखाइ जाना मावदों। हयथ'सो जों बुंनो हायो बिथाङा डिपुटि चिफ बायदिमोन। गबिन्द बसुमतारिया जास्ट नामाव इलेक्टेड डिपुटि चिफल'सोमोन। खिन्थु मेन सालायनाया जाहैबाय दिपेन बर' बिथाङानो सालायखादोंमोन। दा बिथाङा दिनै जयेन जाबाय इउपिपिएल आव, बे जोंनि थाखाय जेबो फेक्टर जाया। दिनै प्रमद बर' बिथाङा जेलानाखि चिफ जादोंमोन इउपिपिएल नि, बिथाङा बुंदोंमोन दे आङो बेंटल कलेजाव गाव थांनानै स्टुडेन्टफोरनि सिगाङाव बुंदोंमोन आङो बासखौ गंनै हरनाय जासिगोन। नाथाय बिथाङा बे खोथाखौल' बुंदों खिन्थु दिनैसिम जाफुङाखै आरो बिथांनि बुंनाया मिसलिया जाबाय। नाथाय दाखालि जिथु जोंना बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि सारा जेलानाखि दादगारि हाथिसाराव गाव हेलिकप्टारजों मिटिं लाफैदोंमोन, बे समाव आङो बे बिपिएफ हाथिसार बिपिएफ प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै बिथांनो बे इसुखौ बुंदोंमोन दे बासखौ जोंनो नांगौ सार, बेयाव लायस' फायस' खालामनो स्टुडेन्टफोरनि थाखाय खस्थ' होननायाव बिथाङा बास गंनैखौ जोंनो जासिदों आरो बिथाङा बे बास गंनै जासिनायखौ दिनै मोगथां महराव दाख्लि जाफुंहोबाय आरो जोङो बास गंनैखौ मोननो हाबाय। जोंनि हान्थिमेला खालामनाय स्टुडेन्टफ्रा हाथिसारनिफ्राय बेंटल कलेज आरो नोङो सान्तिपुर स्कुल आरो नोङो दैमालु स्कुल
आरो बिभिन्न स्कुलाव जोङो दा सभाराम कलेजाव थांनाय बिथांमोननि हान्थिमेलनि थाखाय बिथाङा जोंनो बास गंनै होबाय। बेखायनो जों गोसो गोरबोजों जोबोद हामबाय होयो जोंनि हाग्रामा महिलारि चिफ बिटिसिनि सारखौहाय।